Koktwma Thumnai Sushila Debbarmano 23 December 2022 साल मारिवा आस्ताबल थंखला एबा स्वामी विवेकानंद थंखला व हास्ते हाफां बाय ना लवाजी जा पांडा नेशा मुक्ति हेकबा किफेक्री एडिक्शन फ्री नि अवेयरनेस पांडा तंगमानि आरो भारत हाकोतनि मुंगना खरसाबग्रो सुनु निगम फाइ लाइव कनसार्ट खैमानि जराव न्यूज कभारेज खैना थंगै फिया आरो पब्लिक नि हहम ददमबाय प्रेस रंनि दांसुव कामाबाय दांसुबाय बाय क्लाइमाबाय बेलाय साग दुखुमानखा Koktwma Thumnai Sushila Debbarmano ulo bono sakam nanya bagai jibi sakam nagor horjaka tabu kisa hamani ulo nogu sogika haste hapangni chuba samanai yagulo bubagrani dagijak ti pramothani ti TWF Thangwi Naikha sak dukhumanjak Sushila Debbarmano Naikha TWF Surma Block Secretary Taposi Debbarmano 45 Kowalpur Assembly ni Observer Mary Debbarmano TWF Surma Block President Bindu Rani Debbarmano Tai TWFni Bodol Koktwma Thumnai Sushila Debbarmano dakti sak hamnani bagaibo mutairongni thani dia laika हम लोग का एक जर्नलिस्ट तीव्रसा जर्नलिस्ट सुशीला देब्बर्मनो जीबी हॉस्पिटल में है TWF आप लोग थोड़ा सा जाके उनका हालचाल पूछे जो भी है हमारा तीव्रजक है आप जाके थोड़ा सा इंक्वायरी कीजिए बेलायखना हामबाय मारवो सोशल मीडिया नो तिनी जोंगरो फाइ मानजाक फाइका सालामानि आन्दारो मधुसरा नै काइसा पारावो आमो जिनि सुरमा कन्स्टिट्युएन्सिनि खबजागो ताई जिनि बुखुक सुशीला बिनि सरि सा खामियानि बागै जों दिनारो नायनानै फाइलायजाक जिनि सुरमानि ब्लकनि इंगै TWF नि सेक्रेटारि जिनि बुखुक तापसि ताई आंसाक अर तंगो ताई विशेष खलायै थांनाय 23 तारिखनि सोनु निगमनि आस्ताबलनि प्रग्रामाव थांथानिव जिनि बुखुक बबो खरकसा सोशल मीडियानि सामुंख्लाय दंगो स्टेज बायमानि यागुलो बबेलायखनो साक दुखु मानजाखा बिनि बखरक रगो बसाक रगो यांगो बारा याइचिं रगो बेबाक जागानो काफ्लुम जाखा फिकुं रग बिनि ताबु रगनजाक जोंबोनो तिनि नायनानि बागै फाइलायगा हिंगाय ताइ बचिनि TWF नि इंगै सुरमानि इंगै जतनो फाइलाय दंलायो ब्लक कमिटिनि डिस्ट्रिक्टनि इंगै बरगो फाइलाय दंगो बरगो फाइ मानजाक फाइनाय बनो नायनानि बागै बेलायखनो खाखामा सिंसा खायरमा सिंसा ताइ जीबी हॉस्पिटल ब क्लाइखा 23 तारिखनि हरो ब लेंगै क्लाइ थांका ब कुनु सिलिया हिंगाय बनो नाय थांका जिनि हास्ते हापांनि जिनि CM ताबुक जे तंनाय डॉक्टर मानिक साहा जिनि सार बनबो जों हामबाय याफारो ब थांगै नायमानि बागै आबुनि यागुलो ताइ खरकसा मिनिस्टार जिनि सुशांत चौधरी सार बबो थांगै नायखा हनै जों खोनावै मानखा आबुनि यागुलो जों ताबु गर फाइ मानजाखा जिनि सुरमानि इंगै जिनि बुखुंनो नायनानि बागै जों फाइलायजाक हिंगाय बुबाग्राबो काइसा जोनो मेसेज रहरका जिनि बुखुकनो नायना जतनो गाना गिनि तंनाय रक बा त्रिपुरा बासि रक थांगै नायै बायदि हिनै आ बुबाग्रानि दागिमुंनि बिसिंतिनो जों तिनि अर फाइ मानजाखा हिंगाय आबुनि बागैनो बेलायखनो हामबाय जिनि मीडिया नो जोनो अर लगैरि मानि बागै जरारु मानि बागै ताइ जों सुरिमुं तंनाय काइटरनि थानि जिनि बुखुक दाक्ति हामनानि बागै ताइ हाममानि यागुलो बदफानि सामुंरंनो ताइ बका हामख्लाय चाइटक मुंनि बिसिंति ख्लायै ब सामुंख्लाय मानानि उंथं हनै जिनि सुरिमुं तंनाय आसुकनो हामबाय हामबाय तिनि जुंगरा जिनि बुखुक जुग मे ब जिनि जिबानि नखरसा मेडिया बिनि मुंगाय सुशीला देब्बर्मनो बिनि नक मुंगाय सालेमानि PS नि आन्दारो क्लायो मधुसरा पारा मुंगाय ब थानाय 23 तारिखो 23 डिसेम्बर आगरतलाव सुरकार सुनो निगम फाइपुरु ओ जगह प्रोग्राम ब थांतानि ब मीडिया जेहेतु प्रोग्राम थांतानि ब कैमरा खलायने हे थां पुरो जगह बरंनि स्टेज बाय खलायो माने एमर माने इनजुरुं खलायो उंगो खाता तामनि दुकुमा कांगे ब खलाय खजोखन बिनि सागा ब खलायमा ब ताइ ब माथे दुकुमान सुका गाबन बाबै बनो हॉस्पिटल को तलांना नांखा जीबी हॉस्पिटल हिंगाय जीबी हॉस्पिटल तंपुरु जों आसुक थांगै मानलिया बनो नगो तागतुखा गाय नगो तुमनि परे जों ताग बनो नायनानि हिनै फाइलाय जाक बिनि नगो हिंगाय ब ताबु किसा तो उंखा हिंगाय ब ताबु तो एमने पग डॉक्टर किसा साइमान खा
asuk to susto umsuya ko abon bagai jongbono tini nainai hini bini nogo phailajak hambai Kaboro si didi. Ay mazamane karong kai chini media buku chini Sushila bo osusto ne khnai chung tini naina ma phaiya bono chung bono osusto khana ga ago pula hebon chung thanan jora malia yang Christmas rok ni dong bagai amai tini chung binno go modosora phaikya chin TWFti chung phaile ka jotno chini aro phai manja kha chini block secretary tai block president block vice president tai chini member go tongbayo gai tini buku agin chale komi ja ambage chung bona tini bubagra bo chung dagima tongo chung naibai dinai ambage chung thaika ang ani chini mungkai ang sorala Debbarmano 5 district ni kaisa secretary ambai